इलेकसनाव बे मंगल सरनिया मालाबो इलेकसन गेलेनो मोनला, मालाबा बिहा ST रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला। बे बाहा गेलेयै गेलेहैदों, खिन्थु बियो जोंनि क'क्राझार ST रिजार्भआव बे सिटआव गेलेनो मोनला। खुलुमनाय थाबाय। जोङो नैबे आदानि नाजानायाव बुंनो थाङोब्ला जोङो बे खामानिखौ जों नुदों, ओमफ्राय खामानि मावनो हागोन बादिखौ जोंबो सानाखिमोन। उनाव बे आदानि जेसेबां नाजानाय, आदानि जेसेबांखिनि बे गासैबो आयेन थाइननि खोथाफोरखौ मिथिनानै जोङो आंबो मोनसे साहस खालामफाबाय जे बे नंगौ, जों बेखौ नांनांगौ आरो बे जोंनि थाखाय बिराद गोनांथार होननानै। गोदो आवगैयाव मावदोंमोन, नाथाय जोङो बे जों ज' ज' दंमोन, नाथाय लासैनो गुगालांजोबनानै रावबो मानसिफ्रानो बे खामानियाव आखाइ होयासै। इभेन जोंनि गोरों गोराफ्राबो प्रफेसार लेक्सारारनिफ्राय लानानै बुंजायो, बे माथो बर' कसारि खासोनो, बर'खासो, बिनि सार्टिफिकेटखौ बोरै दाननो हानांगौ, माथो हाइकर्ट सुप्रिम कर्ट देरहाबायनो, बेबायदि होनजानायाव जोंखौ अनेक मरेल डाउन होदोंमोन, अनेक जोंखौ अपदस्थ' होदोंमोन। थेवबो जों नाजादों। दा बेखौल' रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों जे जों गावजों गाव बुंलायबाय थादों जे माब्रै बे नब' सरनिया बोरै ST certificate मोनखो। बिनिबो अनेक डिबेट जालांबाय, अनेक खोथा जालायबाय। खिन्थु जोङो बेफोरखौ बुंनांगौब्ला बिराद जारिमिन दंबावो। खिन्थु जोङो दा बै सिगांनि थांनाय इलेकसन केस होनानै 2014निफ्राय नांदों बेखौ इलेकसन जेला दै नब' सरनिया दारायजेनो बे समनिफ्राय। खिन्थु बेखौ बाद होनानै जेला इलेकसन केसा मोननैबो जोङो हाइकर्ट सुप्रिम कर्टआव जेनबाय होननानै बुंबाय, होमबा सिरि थाजोब्बाय, बयबो फावसायनानै थाजोब्बाय। खिन्थु जों आदा आरो आं स्पेसियेलि स्क्रुटिनि कमिटियाव जोङो नांफिननानै ओरैबायदि जोङो एकदम नांथाबबाय, ओरैबायदि नाजाबाय। जों मोनफ्रोमबो आयेननि मोनफ्रोमबो दफानि मोनफ्रोमबो माबे इण्डियान कनस्टिटिउसनाव मा आयेनजों जोङो बे ST नङै मानसिखौ जों बोरै ST बनायनानै लानो आरो जों बेखौ बोरै फोजोबनो हागोन, बेखौ जों नागिरै नागिरै नागिरनानै मोनबाय। दा लास्टआव जोङो बेखौ जेब्ला जों स्क्रुटिनि कमिटियाव होयो, बे समाव जोङो बेखौ आरो जोङो कर्टआव होदोंमोन जे स्क्रुटिनि कमिटिया जोङो अलमस्ट गासिबो माने प्रसेसखौ फोजोब्बाय, बे बेसेबां इनकुवेरि खालामनांगौ बेसेबां फोजोब्बाय, थेवबो दानाखिसै। दानैलाय जोङो बिसोरनो मोनसे आवगायाव मोनसे बे केसखौ बेखौ फोजोबनो थाखाय जों PIL case होदोंमोन। बे PIL केसाव हाइकर्टआ होनबाय जे PIL केसाव जोङो बे PIL केसखौ जों अर्डार होनबाय 2023नि मार्च, 23 मार्च, मार्चनि दायो 24 जालायबाय, 23 मार्चनि 1 थारिखआव जोङो अर्डार होबाय जे बे सरनिया नङै माने कमिउनिटि, जाय कमिउनिटिया ST नङा, बिसोरनो मानो सार्टिफिकेट होदों होननानै जेरा कर्टआव सोंबाय, ट्राइबेल संघखौबो होनबाय आरो बेखौ सोर गभर्नमेन्टआ होदों, बे गभर्नमेन्टआ बोरै होनो हाखो बे? मानो होनबा इण्डिया गभर्नमेन्टआ बेयो पार्लियामेन्ट पास जानानै प्रेसिडेन्सियेल सहि जायाब्ला रावबो कमिउनिटिया आं उमुक आं उमुक होननानै लानो हाया। आरो बियो बर' कसारि बर' होननानै लादों, खिन्थु जोङो मिथिगौ बे बर' नङा, बर' नङा, खिन्थु बर' होननानै लादों। दाना बोरै नोङो गुबुननि नाम लानानै, गुबुननि कमिउनिटिनि गुबुन जाथिनि नाम लानानै गुबुन जाथिया बेखौ बे सार्टिफिकेटखौ लानो हाया? नङाबाथ' गोबाङानो लानो हागौ, गोबाङानो लानो हागौमोन जे आंबो जोंबो बर', जोंबो बर' कसारि, बर' कसारि होननानै। दा लानो हाया। दा अनेकानो दं बिदि बिनाय, खिन्थु बिदि लानो हागौ। दा जों होनबाय बे नङा आरो नंगौबा बियो बर' बानायनाय नङामोन। मानो होनबा जुदि बर'ब्ला, बर'नि ब्लाडब्ला, जुदि बर'नि फिसाब्ला बे हय बियो सरनिया जादों जानो हागौ। बर'आबो सरनिया जादों, राभाया सरनिया जादों, लालुङाव सरनियाबा सोरबा दास देखाफ्राबो हारसा असमिया मानसिया, नलबारिया बरपेटिया मानसियाबो सरनिया जादों, खिन्थु बिसोरो बर' नङा। खिन्थु जाय बर'आ बे बर'खा, बे बर'खाब्ला बियो माब्लाबो अना बर'आव थांनाय नङामोन, दानाय नङामोन। बेहायनो जों सन्देह खालामबाय, बे मानसिया बर'ब्ला, बर' सार्टिफिकेट लानानै ST जादोंब्ला बे बर'नि अना बर' दानाय नङामोन। ओंखायनो बे निस्सय बर' नङा होननानै जोङो बेखौ नांथाबथारदों, जों बेखौ फोजोबथारनांगौ। आरो बेबायदि थायोब्ला बियो दा जेरै 10 बोसोराव जोंखौ ओरैबायदि लस खालामना होबाय, डिप्राइभ खालामना होबाय जे जोंनि मोननांगौ मोन्थाइफोरखौ, जोंनि STनि मोन्थाइफोरखौ बे दंस' खालामना होबाय। बेनि थाखाय जोंहा बिराद गोसोआव दुखु मोननाय, गाबखांनाय थाबाय थादों। जों माब्ला हानो, जों जानो गैया, लोंनो सुख गैया, जों बिदि जादों। जोङो दिनै गुवाहाटियाव दैलि जोङो फुङाव फैनानै मोनायाव थांफिननांगौ जादों। एखमबा जों हर थानांगौब्ला जों थानो हाया, जों थांफिनबाय थांदों। बिराद खस्थ' मोनदों, थेवबो जों बेखौ नेवसिदों। बे आदाखौ दा बुंनो हागौ, आदाया जेरै रिटायार जानानै दिनै 74 75 years जाबाय, थेवबो बियो मालाबो नांलालै, मेंबायलै, नांला, दोननोसै, थाथोंसै होननानै बुङाखै। दा आरो बे आदाखौ आं बेसेबांबा जोङो साहस होफादों, ओइ आदा, जों हाथारो, हाथारो दे, जों इनकारेज होनानै दिनै जोङो बे हाइकर्टआनो जोङो बे माने PIL अर्डाराव होबाय जे बियो सरनिया, बे सरनिया बर' कसारि नङा आरो बिसोरो। नोंसोरो आसाम गभर्नमेन्टखौ होनहरबाय, नोंसोर माबे आयेनजों, माबे दफाजों, नोंसोर माबे कनस्टिटिउसननि आयेनजों नोंसोरो बिसोरनो नटिफाइड नङै मानसिफोरनो बोरै एसटि सार्टिफिकेट होदों? दाना बिसोरो जबाबदिहि जाबाय। होमबा बिसोरो 7 दिन टाइम लादों। 7 दिन टाइम लानो होनबाय जोङो। ओमफ्राय 7 दिन हाइकर्टआ टाइम हरदों। दा 7 दिननि उनाव बिसोर होनबाय, नोंस्रा जुदि बेखौ नोंसोर जे इन्टारिम नोंसोर जे माने अर्डार होदोंमोन, नटिफिकेसन होदोंमोन, सरनियाफोरनो बर' कसारि लानानै होनो हागोन होननाय, बेखौ उइद्र खालामाब्ला नोंसोरनि साख्रि बा नोंसोर मा जागोन, नै बेखौ गिनानै बिसोर उइद्र खालामबाय। बिसोर उइद्र खालामदों बे उइद्रल लेटारखौ। खिन्थु जों ओरैबायदि खालामबावदों बा जों चेलेन्ज खालामनो हागौमोन, नोंसोर बे उइद्रल खालामबोबायब्ला उइद्रल खालामनानै एथ' गिदिर क्राइम खालामनाय बायदि जोंनि जाथिखौ दंस' खालामबाय। खिन्थु बे उइद्र खालामनायजोंनो बिस्रा गबाय। उइद्र खालामनाय माने ओरैबायदि, सरनिया जाथिफोरनो जों होदोंमोन भुल क्रमे, खिन्थु जों उइद्र खालामना लाबाय, माने गैला। बे समनिफ्रायनो गैखालामोन। दा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो हानांसिगौमोन। बै समावनो जोङो इण्डिया गभर्नमेन्टआव, पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ दाननो हानांसिगौमोन। नाथाय जोंनि खमजोरिखौ नुबाय जे जोङो जोंल' जों सानै साथाम खामानिया मावनानै बे जोंनि एथ'ल' बर'नि संगठन, गिदिर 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 संगठनफोर दङ, दल संगठन दङ, मानो बिसोर नाङाखै? नैबेहाय खमजोरि, जोंखौ खमजोरि मोननानै बिसोर दानाखिसै। आरो जोंबो ना बे बेजों जोंबो सानदोंमोन मा बेजोंनो जोब्बाय, हाइकर्टआ होनायजोंनो जोब्बाय, ओमफ्राय गावसोर उइद्र खालामनानै जोब्बाय। दाना ओमफ्राय उइद्र खालामनानैल' जोबा। मानो होनबा बे मानसि सासे एमपि जालायनाय बे भट गेलेनानै देरहानाय, दा बेखौ इन्डिभिजुवेल बिनि केसखौ दाननांगौ। दा इन्डिभिजुवेल बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ। मारै दानगोन? नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया। दाना जोङो हाइकर्ट मोनदोंब्लाबो जों दुगा जानो हायासै, जों रंजायाखै। जों हाइकर्टआव देरहाबाय, जों देरहानायखौनो जों बुंदों जे जों देरहाबाय। बे समाव आदाया बिराद बेमार लोमजादोंमोन। थेवबो जोङो गुवाहाटिसिम फैबावनानै जे जों बे अर्डारखौ लांबाय। ओमफ्राय जोङो बे अर्डारजोंबाबो जों दुगा जायाखै। जोंना मा ओहो, बिनि सार्टिफिकेट दानहोथारनांगौ, बिनि सार्टिफिकेट दानहोबासो जोङो बेखौ एमपि सिटनिफ्राय जों बोख्लायनो हागोन। नै बेखौ नाजायै नाजायै दाना जोङो बेखौ जेला खालामबावो होमबा जे जोङो बे हाइकर्टनि मोनखांनाय लोगो लोगो, हाइकर्टनि 1 थारिखआव जों मोननाय लोगो लोगो, अर्डार हाइकर्टखौ जोङो अर्डार मोननाय लोगो लोगो, हाइकर्टनि अर्डार मोनखांनानै जोङो 3, 4, 5 सानथाम थानायनि उनाव 6 थारिखआव जोङो बाहाय माने दावलिफुथियाव फैबाय जे हाइकर्टआबो बेबायदि अर्डार होबाय, स्क्रुटिनि कमिटियाबो जोबखाबाय, नोंसोर दानदो। जेला जों होफैयो होमबा बिसोर र' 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 होनै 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 दानाखिसै। दानाखिसै नालाय बिसोरो मार्च, एप्रिल, मे, जुन थांबाय। होमबा जोङो दाना बेखौ कर्टआव होबाय जे जोंनो दासिमबो बेखौ होआखै। कर्टआ जोंनो बेखौ बिनि जे कर्टआव हाइकर्ट सुप्रिम कर्टनि अर्डार मथे 3 मासजों फोजोबनांगौमोन स्क्रुटिनि कमिटिया 3 मासाव। जोङो दा दिनैसिम 3 बोसोर जाबाय, दानाखै। आरो दा जों नै जों स्क्रुटिनि कमिटिया जोबनायावबो दानाखै होननानै बुंनाय जेला होबाय, होमबा बे हाइकर्टआ 2 मासनि टाइम हरबाय। 2 मासनिया जोंनो फेब्रुवारि मार्चआव होदोंमोन। दाना फेब्रुवारि मार्चनिफ्राय नै दिनैसिम मोनसे जागोन 10 मास थांबाय। 10 मास कन्टेम जों 10 माससिम थांबाय। 10 मास थांनायनिफ्राय नै जों दाखालि बेखौ कन्टेम होबाय। जेला कन्टेम खालाम होयो, कन्टेम होनायावबो बिसोरो दोनै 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 दानसे दानसे होननानै दानाखै। मानो होनबा जोंनि खमजोरिखौ मोनबाय जे कन्टेमावबो दानो। मानो होनबा बिसोर ओरैबायदि पावार दङ, सासे एमपि आरो बियो माबे संगठननिफ्राय फैनाय, नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिगौ, नोंथांमोनहा मिथिगौ बे माबे संगठन फैनाय। बे गुवाहाटियाव ओरैबायदि बेयो राजत्व, जायनि थाखाय जोङो खारखुमा खारखुमा थाखुमा थाखुमा जोङो खामानि मावनांदों। दिसपुराव बिनि मानसि जोब, हाइकर्टआव बिनि मानसि जोब, थेवबो जों थाखुमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे जोङो कर्टआ जोंनो सानसे सानसे जोंनो बे जों बे कर्टनि बे आयेनजों जों देरहाथारगोन। जोंहा बे बिश्वासखौ लानानै जों दिनै हाइकर्टखौ जों धन्यबाद होयो। आरो दिनै जोङो स्क्रुटिनि कमिटिया बे हाइकर्टनि अर्डार मथेनो बिसोर कन्टेमाव जों जेला होबाय, कन्टेमखौ दोननो हादोंमोन। कन्टेमखौ बेसेबां गोबाव दोनदों बिसोरो? 6 मास, 7 मास, 8 मास, 10 माससिम दोनदों। दोननायनि उनाव कन्टेमखौ दा लास्ट पर्यन्त जोंनि उकिला आरो प्रसेस खालामबावनानै, खायदा खालामबावनानै, माबे आयेनजों, माबे रुलजों माबा खालामनो हायो, बेखौ खालामबावना हरबाय। बे हरनाय लोगो लोगोसो दा बिसोरो बे दानबाय। बे दाननाय दिनै दानबाय, बेसेबां गोबाव जों खस्थ' मोनबाय। दिनै बिनि एमपियानो 5 बोसोरावबो थांबावबाय, आवगयनि 5 बोसोराव थांबाय, आरो दानि 5 बोसोर, 10 बोसोर थांबाय। दा नै दा बे जोबनोसै, गोदान इलेकसन जानोसै। थेवबो जों दा थेवबो स्क्रुटिनि कमिटिखौ जाय अफिसारफोर बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय जे बे एसे सम थाबावनायावबो जोंखौ दाननानै जोंनि बे खामानिखौ साक्सेस खालामबाय। जों दा बिराद गोजोननाय आरो जों बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय। बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय। खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सरनिया जाथिजोंबो गाज्रि नङा। खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास लेखा लिरनांगौ? नों बर'ल' लिरनांगौ। ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन, नोंसोर बर'बा बर' लिरफिन, होमबानो नोंसोर बर' ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरफिन, होमबानो नोंसोर एसटि जानो हागोन। नाथाय बे सरनिया जाथियाव गुबुन गुबुन जाथिनि दं नालाय। गुबुन गुबुन जाथिफ्रा बे जोंनि बिसोरो बै बर'फोरखौ बे बर'आल' मोननाय सरनिया कसारि होनना बर'आल' बर' ब्रह्मपुत्र लाबानो मोनोब्ला गावसोर थाबोगोन। नोंखायनो बिसोरखौबो बिसोरो नारथानानै दोनदों, जायनि थाखाय बे बर' मानसिफ्राबो सरन माने ब्रह्म बसुमतारी दासिमबो लिराखै। आरो बे लिरैनि थाखाय बिसोरो दा जोंजों बेबादि बिसोरो गावसोरनो अलखदाव गोलैनानै दं। गावसोरनो बे अलखदाव गोलैनायनि थाखाय बिसोर दा एसटिखौ बिबाय थादों। खिन्थु बै गुबुन जाय कमिउनिटिनि मानसि, बिसोर मोनखाया। खिन्थु जोंनि बर' बा राभा बा लालुं जाय एसटि मानसिखा, बिसोर मोननायनि बा बिसोरनि थाखाय जोङो जेबो जोंहा ट्राइबेल सुबुङा जेरैबा जोंनि बर'फ्रा, जोंनि दल संगठनफ्रा जोंहा आपत्ति गैया। जों सरनिया जाथिनिबो जोङो एगेन्स्ट नङा। खिन्थु जोंना बेल' जे संबिधानाव जेखौ दं, बिसोरो आयेनजों नांनानै लाबोदों। बिसोरो संबिधानाव आयेन पास खालामनानै बा पार्लियामेन्ट पास खालामनानै लाबोदों। होमबा नोंसोरबो जुदि एसटि मोनोब्ला नोंसोर लानायाव जोंहा आपत्ति गैया। खिन्थु नोंसोरो जे इलिगेल भाबै लानानै आरो जों बर'नि लानानै बर'निनो उल्था मावबाय। जुदि हय बियो बर' सार्टिफिकेट लादों, बर' बादि मावोबा, बिटिसिनि एगेन्स्ट मावाबालानो बर' जाथिनि थाखाय मावोबा, बर' बिटिसिनि थाखाय जुदि मावोमोनब्ला, बड'लेण्डनि थाखाय मावोमोनब्ला, उन्नतिनि थाखाय मावोमोनब्ला बा बर'नि एगेन्स्ट बुङामोनब्ला, जोंनि मार्टियार्सफोरनि, जोंनि लिडारफोरखौ अपमान खालामामोनब्ला। जोंनि मार्टियार्सफोरखौ बे बिराद अपमान खालामदों। दिसपुराव बियो जाय माबायाव दिसपुरनि जोंनि बर'नि एमएलए फोरनि जोंनि राजभवनाव बियो थानानै दुगा बे लेक्सार होदों, अपमान खालामदों। नाथाय जोंनि लिडारफोरा रावबो खुगा सियाखै, बिनि रावबो बे जबाब होआखै। नाथाय जोंहा गोसोआव गाबखांदों जे सासे अना बर' मानसिया जोंनि बर'नि सायाव माने अन्याय भाबै जोंखौ नासयनानै दोनबाय, जायनि थाखाय जे जों मोननांगौ बेखौ मोनाखै। बेफोरनि थाखाय जों नांनानै दिनै जोंनि बिराद गिदिर देरहानाय बे। जोङो हय सरनिया जाथिनि थाखाय जोङो एगेन्स्ट नङा, खिन्थु जोङो जोंनि मोन्थायखौ, जोंहा जोंनि मोन्थायखौ सिख'नानै जोंनि जोंखौ अपदस्थ होनायनि थाखाय जोङो दिनै जों बिराद खुसि। आरो जों बयबो रायजो राजाफ्रा बेनि थाखाय खुसि जानो हागोन। आरो फैगौ इलेकसनाव बे नबल सरनिया मालाबो इलेकसन गेलेनो मोनला। मालाबा बिहा एसटि रिजार्भआव बे क'क्राझाराव गेलेनो मोनला। बे बाहा गेलेयै गेलेहैदों, खिन्थु बियो जोंनि क'क्राझार एसटि रिजार्भआव बे सिटाव गेलेनो मोनला। आरो सोरबा बेबायदि लाखुमानानै दा अनलाइनजों लाखुमागासिनो दं, लाखुमावनो गेलेनो नागिरा, बिनि थाखाय जों गसंगोन। मानो होनबा बेहाय गावबागाव दल संगठनफोरनि मान दलफोरनि पार्टिफोरा जेब्ला इलेकसनाव स्क्रुटिनि खालामो, इलेकसनाव साबमिट मा नमिनेसन साबमिट होयो, स्क्रुटिनियाव रावबो अबजेकसन खालामा। अबजेकसन खालामाबा बेबायदिनो थांगोन। बिनि थाखाय जोङो गसंगोन। बिनि थाखाय जों प्रटेस्ट खालामनो थाखाय जोङो फैगौ इलेकसनावबो जोङो नमिनेसन होनानैबाबो जों गुबुन हारिखौ होबथानायनि थाखाय बे राहाखौ जों लागोन। बेनि थाखाय दिनैनि बे गिदिर देरहानायनि थाखाय आं बयखौबो दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं गोबां जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां मेसेजखौ हरो। बैसागुनि दमासिनि बयनिबो गोजोननाय हरनानै बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।